हेल' राइस खुलुमबाय फिन खनसेबाव आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय जाबाय। नै जों दिनैहाय दुब्लि बारिनि मोनसे फुख्रियावहाय गावरेमा गुरहैदोंमोन आरोना लोगोफोर। बेयावहाय मानै गांजेमा मोनबोदों आरोना लोगोफोर। ओरैबायदि फुख्रियावहाय माने गावरेमा गांजेमा दंमोन आरोना। दैया जा बुरजाखाय माने गुरनो हायासै आरोना, फुख्रियाबो जोबोद गोथौथार नालाय बेखायनो बारा गोबाव गुरनाय जायासै आरोना। एसेल' गुरनानै लाबोबाय आरोना। गांजेमाखौ मानैल'सो मोनदों आरोना, नाथाय गावरेमाया जोबोद दंथारोमोन, नाथाय जों गुरबाय थायासै फुख्रियाबो गोथौखाय। बेखिनियानो आरोना लोगोफोर दिनैनि गावरेमा आरो गांजेमा हमनाया। सोर सोर जानो मोजां मोनो लोगोफोर गावरेमा आरो गांजेमाखौहाय अन्नानै कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदे लोगोफोर। गोथाङैनो लानानै फैबाय जों गावरेमाखौहाय नै मानसावलाबाय थादों आरोना लोगोफोर।